खुलुमबाय साफ्रोमखौबो नैबे आंनि बिटिआरनि बस्टुड इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो बरायना लाफिनदों जे नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोरमायनो होननानै आं फैबाय लोगोफोर नोंथांमोना जायफोरनाखि ससियेल मिडिया बाहायो फेसबुक बाहाय नोंथांमोना मोनथिखाबाय जे नोंथांमोना मिथिदों दे स्वपन कुमार ब्रह्मनि जेनाखि फेसबुक पेजाव नोंथांमोना मोनथिखाबाय जे एसे बावैसो एबा फैबाय थानाय मार्च दाननिफ्राय जेनाखि जागायनो गोनां जेनाखि बर'नि थै आबुं जेनाखि सावथुन बे सावथुना माब्लानिफ्राय शुटिं खालामगोन बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिबाय आरो लोगोसेनो बेखौ सोर दिहुनगोन आरो बे फिल्माव सोर सावथुन माने बर'नि मुंदांखा जायफोरनाखि एक्टर एक्ट्रेस होननानै जायखौ बुङो बिथांमोना सोर बाहागो लागोन स' बेखौबो दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायथिनो होननानै फैबाय मानोना बेखौ आं मिथिनो मोनदों जे आदा जेनाखि स्वपन कुमार फिल्म डाइरेक्टर एन्ड वान अफ द एक्टर बिथांनि फेसबुक पेजाव बिथाङा पस्ट होगासिनो दं दासान्दि आं बिराद मोजां मोनदों मानोना बे फिल्मखौ दिहुनगोन जे मेहेर गोनां फिल्म प्रडाक्सननिफ्राय बेखौ दिहुनगोन आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बेवहाय बे आदा स्वपना आरो लोगोसे सुबर्न बिथांमोना डाइरेक्टर हिसाबै बाहाय बिफाव लागोन आरो बे जेनाखि माबायावहाय बे सावथुनाव बर'नि थै बेवहाय एक्टर एक्ट्रेसनि सोर बाहागो लागोन बेखौ खिथागोन आं बेनि उनावहाय मानि सायाव जागोन बेखौ आं खिथागोन नोंथांमोननि गेजेराव बेनो जाहैबाय मा बेहाय सावथुनावहाय जों मिथिनो मोननाय बै समनि जेनाखि गागि होननांगोन जोङो फुराना माने एक्ट्रिस संगिना ब्रह्म बिथाङा बे बर'नि थै सावथुनावहाय सासे जांख्रिथायारि हिसाबै गोहोम मोनसे गोनां बिफाव खालामगोन आरो बेजों लोगोसे बयजोंबो सिनायजानाय मिथिजानाय नामजादा फेमास जेनाखि अम प्रकाश होनबा बयबो मिथियै गैया बे अम प्रकाश एक्टराबो बे बिदा गेदेराबो बेयाव फिल्मावहाय बाहागो लागोन बेबो सासे गोख्रों मोनसे जांख्रिथायारि महरै बिथाङाबो बाहाय बिफाव लागोन एक्टिं खालामगोन आरो लोगोसे बिनि मिथिनो मोननाय बायदिब्ला बिनि मेन हिर'आ जागोन सोरां एक्टर नोंथांमोना बयबो सोरां बाराबो मिथि गैया बे सोरां एक्टरा बेवहाय मेन रल लागोन आरो बेवहाय थाबावगोन बबिता एक्ट्रिस नोंथांमोना मिथिगौ हान्थु लोरफो लोरफो होननाय जायफोर एलबामखौ मोसादों बे बबिता एक्ट्रिस बिथाङा बाव थागोन आरो मिथिनो मोननाय बायदिबा फुजा बिथां एक्ट्रिसआबो बाव थागोन आरो बेबायदिनो गोबां जायनाखि नामदांखा आरो फेमास एक्टर एक्ट्रिसफ्रा बे बर'नि थै जेनाखि आबुं सावथुन महर मोननो थांगासिनो दङ बेवहाय बिथांमोनहा रल खालामगोन लोगोसेनो जों मिथिनो मोननाय बायदिब्ला आं एसे मिथिनो मोनदों जे माखासे सर्सनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बर'नि थै जेनाखि जारिमिन जोङो मुङावनो मोनथिखाबाय बर'नि थै नङा होमबा टाइटेलावनो जों मोनथिखादों बर'नि थै होननानै बुंदों जे बर' माहारिनि गेजेराव बबे समनिफ्राय माब्रै थै बोहैबोआ बर' माहारिनि बर'फोरनि न'आव बर'फोरनि दरखङाव बर'फोरनि गामियाव बर'फोरनि सिथ्लायाव माब्रै थै जेन' बोहैबोदों हयथ' बिनि निस्सय बाहाय मोनसे जारिमिनखौ बाहाय खनखानानै लिरदों होननानै मिथिदों आरो आं मिथिनो मोननाय बायदिब्ला जेनाखि बे बर'नि थै बिनि शुटिंनि जेनाखि बाजेट मिथिनो मोननाय बायदिब्ला 44 लाख होननानै आं मिथिनो मोनदों 44 लाखनि बाजेट बे मोनसे सिनेमा आं जुदि मिथिनाया गोरोन्थि जायाखैब्ला बियो 44 लाखनि बाजेट होननानै आं मिथिनो मोननाय जादों जोबोद मोजांनि बाथ्रा देरगाथाव बाथ्रा आरो आं मिथिनो मोनदों बेवहाय गोबां माखासे जोंनि बर'नि माखासे हाथियार दैग्रा बै संगठन बिथांमोननि थासारिया बै समाव माबायदिमोन बे अबस्थाखौ लानानैनो नैबे जेनाखि बर'नि थै बे सावथुनखौ आबुं महर होगोन होननानै आं मिथिनो मोननाय जादों मानोना बर'फ्रा गोदोनिफ्रायनो 1986निफ्रायनो बेसेबांबा सम हाग्रा बंग्रा थाखोमा दिनै गावनि मोन्थायखौ मोनफुंनो थाखाय दिनै सिख'नो थाखाय सरखाराव बिख'ना लानो थाखाय बिथांमोना आखायाव हाथियार लानानै हाग्रा नाहा मैहा हाग्रा बंग्रा हाजो हाला जेरावबो दैमा दैसा थानानै थाखोमा दिनै दावहा नांबोदों आखायाव हाथियार लानानै आरो बैफोर जायगायावनो दिनै गोदाव सोराव जोंनि बर' फिसाफ्रा बर' जोहोलाव आरो जोहोलावजो जायफोरनाखि आखायाव हाथियार दैयो बिथांमोना दिनै गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लाबोनांदों बाहाय ना बिमा नुदों ना बिफा नुदों ना बिदा फंबाय नुदों रावबो नुवाखै गोदाव सोराव जानो सोरनिबा दिनैसिमबो सारादु जायाखै सोरनिबा बिमा बिफाया दिनैसिमबो सोरखौबा मानि दङ नामा साननानै दिनैसिम थागासिनो दङ दा बै गासैबो थासारिखौनो लानानै एबा बैफोर गासैबो जाथायखौनो लानानै नैबे बर'नि थै बे बर'नि थै आबुं सावथुननि स्ट'रिया बे जागोन होननानै आं मिथिनो मोननाय जादों आरो लोगोसे बेवहाय मिथिनो मोननाय बायदिब्ला जेनाखि हाथियार बाहायनांगौ नङा होमबा बे हाथियार डुप्लिकेट हाथियार स' बेखौ आं मिथिनो मोननाय बायदिब्ला गोरोन्थि जायाखैब्ला साउथ इण्डियानिफ्राय बे जेनाखि गोनांथि जानाय हाथियारफोरखौ लायगोन होननानै आं मिथिनो मोननाय जादों मानोना फुल डिटेल बाहाय माने फुरा माने थख' बाहाय फोरमायथिगोन आरो जे बर'फ्रा गोदाव सोराव बै समनिफ्राय हाथियार दैनो थाखाय माबायदि ट्रेनिं लाबोदों माबायदि ट्रेनिं खालामनांगौ जानानै फैयो बिनि सोमोन्दै गासैबो माखासे एक्टिंफोरखौहाय बावहाय खालामहोगोन होननानै आं मिथिनो मोननाय जादों स' जोबोद मोजांनि बाथ्रा
बर' हारिनि जानो हागौ थार जारिमिनखौ जों नैबे बर'नि थै जेनाखि आबुं सावथुन फैनो थांगासिनो दङ मास दाननिफ्राय शुटिं जानो गोनां बेवहाय जोङो आबुं महरखौ मोनफुंजोबगोन होननानै आं माने जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोना मिथिखादों जे बिनि सिगां जे आं बर' होननाय बे सपन बिदा गिदिर सपननि मोनसे सिनेमा नुदोंमोन दा बेखौ बिनि गेजेरजों जों मिथिनो मोनो जे सासे फिल्म डाइरेक्टरनि माबाखौ जों मिथिनो हायो जे मा बिनि सान्थौ सानस्रि फिलसफिफ्रा मा हारिनि बेसेबां सेन्टिमेन्ट गोनां बेखौ जों मिथिनो हायो आरोना जोबोर मोजांनि बाथ्रा जोंनो बेबायदि फिल्म डाइरेक्टर आरो स्क्रिप्ट एन्ड स्ट'रि राइटार बेफोरबायदि जोंनि हारियाव गोबां नांगौ थेंक इउ आदा सपना जेन' मोजाङै मोजां गोग्गो देहा गाहाम देहा लानानै बेबायदिनो बर' हारिनि गेजेराव मोजां मोजां बेफोरबायदिनो सावथुन दिहुनलांबाय थानो हाथों जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया जौगाथों आरो बेखौनो खावलायगोन आङो जे जोंनि मेहेरगोनां फिल्म प्रडाक्सनाबो थांनानै थाथों आरो बिनि गेजेरजों गासैबो रायजो राजाफोरनि बे बर'नि थै सावथुना अनसायनाय मोन्थों आं बेखिनिखौनो मिजिंथिनानै आंनि जेनाखि बर'नि थै बे सावथुननि सोमोन्दै सोर सोर एक्टरफोरा बाहागो लागोन माबायदि जागोन बिनि सोमोन्दै भिडिअ बानायनायखौ आं एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय स' थेंक इउ लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामबावनो नाङा थेंक इउ